दखाननि बादामालिखौलाय सोर बर' एक्ट्रिसा प्रमसन खालामनानै होबावनांगौ जाखोब्रा? मनालिसा एक्ट्रिसाथ' मालाय बयफ्रेन्डआ बादा होदों होननानै खालामलानो। माखासे एक्ट्रिसफोराबो बिदि होनबावबा गैलालै। दा सोरखौ सोंहैनांगौ जाखो? ना लिपिकाखौ, ना हेलेनाखौ, ना फुजिखौ, ना फेन्सिखौ, ना करिश्माखौ, ना लिनाखौ, ना रिंकिखौ, ना सोरखौ सोंनांगौ जाखो? ना संगिनाखौ, संगिना ब्रह्म एक्ट्रिसखौ सोंनो ना सोरखौ सोंनो जाबायलां? नङाबा प्रियंकाखौनो सोंहैनोसै। ओइ, नङाबा सुदेम सनाखौनो सोंहैनोसैलां। नङाबा अनसुमैखौनो सोंहैनोसै नामा? ओइ, बारा बाराबा गायकखौनो सोंगारगारगोनलां। मिथामनिखौ, इलिसाखौ, फुंबिलिमोनखौ, ओइ, बिसोरखौनो सोंगारगोनलां एक्ट्रिसफोरखौ मोनाबा। ओइ, जियानो जादोंना, लिपिका, हेलेना, फुजि, फेन्सि, प्रियंका, सुदेम सना बिसोरखौनो सोंहैनोसै। ओमफ्राय संगिनाखौ नाम मा होनो रायजोफोर?